তিনি সেপ্টেম্বর চিদক সালমারি সাংগ্রং সালো 12 রামচন্দ্রগাতনি বিসিং খবজাক শ্রীরাম ঠাকুর পারাও কাইসা ফুটবल टूर्नामेंट फाइनल मैच संजा जाखा ओ पांदाव फाइमान जाखा EM Suhel Debbarma पांदाव कॉर्नर थानिबो शाका TDADC हापानि बखागतै थंमुंनो तेबु क्राकते कुसुगतिसनि बागै याफ्रि सिजाक दंगो हनै Sikla चालायदों बुसकांगो जों मोथोंगै सा गाहाम दं गाहाम खा गाहाम गै तलांनान बागै जे अमागे इनिशिएटिभ नामान बागै आं बेलेखने खागसांगो तांनि हाके जों तिप्रामो ता हेमान यागुलो पुइला अमनो अंखना चिनि हास्तेव एबा चिनि TDADC आमसायो पुरा बोला बुथुबो हादु खितारिवै एब्रुमा हाय चिनि आमसायो जत्तो ताबुक चिनि सिकला चालायो थंमोने इंटरेस्टिंग गै बसकां आगो लाइखा अमन नुगि बेलेनो खागसांका बाक्सा बाक्सा आमसायो अमो हायबो जों फिडबेक मांखा तिप्रामो ता हेमान यागुलो चिनि सिकला चालायो फुटबल थंगानि स्वतन्त्र माटो स्वतन्त्र बन नुगै गोबां आमसायो ड्राग्स सावै तंनाय चिनि सिकला चालायो बरबो ट्रक ट्रक ड्राग्स नि यगनानि चेंखा हिनै गोबां आमसायो जों फिडबेक मांखा अमा हायनो चिनि नाहारमुं तंमानि तांनै हाके चिनि दफानि सिकला चालायो हामसे फेमान जरावो गाहाम खाम लेखाफोर खलायजाग्रो गाहाम गाहाम लुखुंनि चिनि चरायरो दिनै ओ जरावफोर मंसा खायने गरै आहायनो तंमानि जरावफोर ड्राग्स कोबलै लाम करलाय तंगु ओ जरावो दिनै जों थंमुंनि हाफोर बरनो ससाइटि बुबै चिनि सिकला चालायो ड्राग्स बाय ट्रक ट्रक काननानि चेंखा आबन बागै बसकां जरावबो जों कन्टिनिउसलि चिनि सिकला चालायो न बाक्सा फुटबल हामजानाय का फुटबल मथनाय बाक्सा भलिबल हामजानाय का भलिबल मथनाय बाक्सा क्रिकेट हामजानाय का क्रिकेट मथनाय बाक्सा जुडो हामजानाय जुडो मथनाय किक बक्सिंग गोबां जेनजानाय हामजामानि खेला दङ जों मथनि बरनो बसकां जों गाहाम गोरों खा गाहाम दं गाहामबो तनानै बागै जों बोसोर याफरि मारलायनाय तै जों TDADC हाबुंनि बखातै दलनैनो जों हरियानायाव जों पाथका खोनासनि बर थुननाय दल सांगे बोरिनि बोरि बदल ताइ दल सांगे चला बदल बर हरियानायाव थाङै TDADC नो रिप्रेजेन्ट खाय थुननाय आरो कप्लाइ हागे बर इन्डियान बारेयाव थाङै इन्टारनेशनल थुगैनाय बे बुसकां जरावबो जों हायनो हाय याफरि सेवै दङ चिनि सिकला चालायो न जों TFL त्रिपुरा फुटबल लीग अमनो त्रिपुरा हास्टेव TDADC हाबंबाय पुइला एबा स्टेटनि बाबो अमनो पुइला जे 3 लाख फर्स्ट प्राइज 1.5 लाख सेकंड प्राइज थर्ड प्राइज ने 75,000 अमनो चिनि बुबागरानि नायकल फांबाय चिनि ऑनरेबल CM चिनि ऑनरेबल डेपुटी CM बरनि तैदुल मंबाय तै चिनि स्पोर्ट्स एंड यूथ अफेयर्स नि नाहार मंबाय एबा चाइतु मंबाय तिनि बसकांगो जों चिनि सिकला चालायो न इंटर सब जोनल फुटबल त्रिपुरा फुटबल लीग मुथुनि दङो चिनि रामचंद्रगानि बो टीम कसाजाक एबा ताबुक चिनि डिस्ट्रिक्ट लेवल कप्लाइं थाङाके बरो जेकुन दल से कप्लाइं हाके मुंगिया बारि बाय चिनि बायजल बारि साबजों जेकुन दल से कप्लाइं हाके बरो क्वार्टर फाइनल थाङै थुङिने आबनियागो जे कप्लाइं नाय हाके फाइनलो बायचुं बुटिया चिनि इंडिया नि फुटबल टीम नि कैप्टन बो फाये आदिनो मानजक फाइनाय तै चिनि फाइनल मैच आदिनो सुरुंनाय नोमा हाकिनो जों सायमान नांनाय जेफोर चिनि सिकला चालायो क्राक नाय खा गाहाम तंग गाहाम सा गाहाम तंनाय आफुर चिनि समाज बेरायखनि क्राक नाय आबन बागै जों थानसाकलाय तंगै चिनि सिकला चालायो न जों बसकांगो चबाव तलांनानि हंकै चिनि सिकला चालायो जों खम खम गै जों माति सानाय आबन बागै साकिरिन बागै चबा अंखरना नोंथं चिनि दफानि बागै ग्रेटर त्रिपुरानि बागै चबा अंखरना नोंथं चिनि मादै छक्ते बेबांनि चबानि अंखरना नोंथं चिनि सिकला बेलायखनि इम्पोर्टेन्ट आ इम्पोर्टेन्ट बागैनो जों चिनि सिकला न गाहाम गोरों तन्ना हंके साकाम खाकाम तन्ना हंके जों महा खेला दङो जों बरनो ससाइटि बनानि बेलायखनि इम्पोर्टेन्ट नांगौ आबन बागै बसकां जरावो चिनि सिकला चालायो न गाहाम गोरों तन्नानि बागै ड्राग्स यान काति तन्नानि बागै जों नखला बरनो जों ससाइटि बनानि बेलायखनि इम्पोर्टेन्ट नांगौ आबन बागै आं बारे बारे अबन सानमु जोंबो चिनि त्रिपुरा हास्टेव आसगे थंग्रों दङ चिनि त्रिपुरा साराव जों बुइबाय तलाना खायबो जों तलाना खायबिया ताङै हाके दिनै जों बायचुं बुदिनान सिनबो जों सुल सेन्ट्रेल सिनु बियाबा चिनि त्रिपुरा हावबो गोबां गामि गामा आमचे बायचुं बुदि सुल सेन्ट्रेल आसाजक दङ बेबो टेक्निकली फाइनेंशियली
logically systematically support mai ni bagai bortini kami amse klai ma tongo awon bagai TTADC hapang sports in youth affairs bakatei जों चाइथुइ दङ गोरों गोरों दङ जोंनि बुबाग्रा नायकल फांबाय जों थोंगोरनो जों ससाइटि बुनानै बागै बरनो गाहाम गोरों सिप गोरों साबै इंटरनेशनल नेशनल लेवल प्लेयर्स नामै जों बं फ्यूचर सामनानै बागै तांनि हाके जों थोमुनि बेसिनथबो जों केरियार्स नामै मानो जेमन जों साइन्स पढिका आर्ट्स पढिका कमर्स पढिका साइन्स पढि जेमन डॉक्टर इंजिनियर गोबां ब्रान्च थाङो जों पढिवै जोंनि केरियार्स नामो कमर्स पढिबा हागोन केरियार्स नामो आर्ट्स पढिबा हागोन केरियार्स नामो sports bo जों थोंगोरों हाके बासा फुटबल थोंगोरों फुटबल ति केरियार्स नामानाय क्रिकेट ति केरियार्स नामानाय भलिबल ति केरियार्स नामानाय याबा जों बखाव तनाय नांनाय सालसाबाय मायागा सालिबाय माननाय सालिबाय मायागा सालताबाय माननाय तबो जों सालसा माननाय हिनै बखाना जों थनै बसङा आबै माथानाय अबना अनि सिगला चालबाय कयमुं तंनाय तानै हाके जों कामे कामे आमसेयो ड्राग्स के बुजुदि फालै तंग हाके जों बरन माका सलायनाय चिरि सिगला चालयो चिरि भविष्य चिरि सिगला चालयो चिरि थिनांना आथुकिरि बरन तुम जुमुदि ड्राग्स फ्रिबि तनिमि हांकाय चिरि दफानि बेबाग इमांग जों कमल बेबाग कमावि थांनाय आबन बगै चिरि सिगला चालनो आं बार रिक्वेस्ट खालायनाय आं कयनाय तांगाय जों साकाम खाकाम तनाय जों बसकां जरो जों जत्त चिरि सिगला थानजाङै जों समाजना ग्राक खालाय जों बसकां जों दफाना कुसुबो दिसानांनाय चिरि थानजान खन कप्लाय खालायै चिनि ओ हानो फियौनां नांनाय तिनो अकक सावैनो असुनिसितो हायनो हाय चिनि दंनि प्लेयार न ब्राय ब्लेकन खाकाहाम ते हामजामा कुपुं सारि जरानि ते हायनो हाय नाय तंनाय जत्त अकरा चाक्रा आनि माफानि समान न आं खरनुय आनि खुलुमुं ते जत्त आनि साक्सला आनि फायु हानो सुनो आनि खाकाहाम ते चिनि जत्त लिडार सुनो हायनो हाय आनि खाकाहाम याफुरि आनि अकक किसे सामना अर पाइखा नरो जतन काहाम ग्रिं तंदि जतन खुलुमका जतन हामबाय